खुन्दुङा मा ए बेबो जायो होमबा माबा मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान बालुफुं बियाब बाथौ गौथुमनि गोथार सिबिसालियाव खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों नायलांबाय थाय मोनफैथ'वाखैनोलै जोंना दाबो बियाबनि नेहाथारिबाबो जागोन दे नेहाथारियानो बिरदो जाया रुल गैया होनना बुंदोंमोन आङो मानिया बि आंखौसो बिरनो बुङा ओरै बै बोरो दिउरिफोरा बोरो मोनबा गाबनि सिलसिलाखौ बिरहोनो थाखाय जों लाइमोननि नेहाथारि सारखौ आलासिखौ बरायना लायनो थाखाय गुरै खावलायो औ आफादगिरि सारखौ मोनबा गाबनि फिस्लाखौ दिनैनि नैथि मंगलबार सान बाथौ गोथार साननि फिस्लाखौ नोंथां गागि आफादनि मानगोनां आफादगिरि राजु हाज'वारि नोंथां सारखौ दिनैनि माननि फिस्लाखौ बिरहोनो थाखाय गुरै खावलायो एसे लावबावनांगौ
गासैखौबो खुलुमफुंनो थाखाय गुरै खावलायबाय। आरो बोखोबावसो सोरगिदिं खुलुमनाय सिबिनाय बावहरनानै दिनैनि गोथार बाथौ सान मागो दाननि नैथि मंगलबार बे समाव सेथि हाबाफारियै फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो गागि माइनाव लाइमोन देउरि आफा बिथांमोन लोगोसे फरायसुला फरायसुलि बिथांमोन लोगोसे फोरोंगिरि मेडाम बिथांमोन लोगोसेनो बारग'लांनाय फालुफुं बियाब बाथौ बुथुमनि बिबानगिरि लोगोसेनो जोंनि बिबानाव थानाय दिनैनि गोथार साननि बरायनाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिनानै बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय गिबियावनो साबायखर। दिनैनि बे सेथि हाबाफारिखौ बिरहोनाय मानगोनां आफादगिरि राजु हाज'वारि बिथां सारनिसिमबो बिथांखौ साबायखर बावनाय थाबाय। लोगोसे बेजोंनो आफादगिरि सारखौ दिनैनि बे फिरफिलानि सुंद'यै बिबुंथि लाखिनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। जय आफा बोराइ बाथौनि जय बाथौ जय आफा बोराइ बाथौनि जय फालुफुं बियाबनि जय गोथार बाथौ साननि बाथौ धोरोमा मुलुगाव जों सिबिगोन बाथौ धोरोमा मुलुगाव बाथौ धोरोमा मुलुगाव जों सिबिगोन बे समाव गासैखौबो आं उनथिं आगुथि हरनानै गावनि जायगानिफ्राय जायगा लांनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे मोनफ्रोमबो ज' जायो। ओरै गिदिं माखासेया ओरै गिदिं बैथिंजायना ओंखारखादो डाइरेक्ट ना ओरैना खनसेनो ओंखारखादो ओरैजायना गिदिंदो। आफादगिरिजों लोगोसे आफादगिरि आफा बिथांमोन बाहागो लानाय गामिनिफ्राय माइनाव बिथांमोन गासैखौबो बे हाबाफारियाव मोजाङै बाहागो लानानै जाफुंसारनो थाखाय गुरै खावलायनाय।
Phình phình đá vương dương lai nâng phương bao á phình đào khe lai kura phình đào hoa lai sema phình đầy khe lai rana phình nâng nơ gia đơn á phà á tơi ai tơi ai cơ gar apa tơi apa ko ai he apa जिउनिगिरि आनान गसाइ बिथां लोगोसे मोनफ्रोमबो गामिनिफ्राय नुजाथि फैनो हानाय दिब्रि आफाद बिथांमोन आफादगिरि नेहाथारि लोगोसे जोंनि बियाबनि माइनावनि नेहाथारि आफादगिरि माइनावनि बारग' बिबानगिरि गागिनि बारग' बिबानगिरि लुफुं आफादनि बिबानगिरि लोगोसे हारिमु आफादनि बिबानगिरि जानानै जा गिबि हाबाफारि समा बारलांबाय गोबां बारबाय हास्लाबासै मैयानिफ्राय मावदोंब्लाबो जों हायाखै दा अब्लाबो दिनैनि सानसेनि हाबाफारिखौ जोङो रंजाथाइ हिसाबै जोङो फालिलांनानै न'सिम बयबो मोनहैयो दा बेखौ आफा इसोर बोराइ बाथौनिसिम आङो गिबियावनो बरायनानै दिनैनि हाबाफारिखौ सामलायलांनो थाखाय
महरै जोङो आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव दंजोबखायो दे आलारि बाथि सावजोब्बाय नै जोंनिया लांगोनायाव मा आंना नै सायाबाबो खारो हारसिंनो 1 गियाराव गोथाव आरो बाथौ साननि लांगोनायाव आलारि बाथि सावनाय